नै नानि हिंरि जानबा हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सानसुमा ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव गिबियाव बरायना लाग्रोबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ दिनै माने जों नालेंखर लारु जानो नागिरदों जोंहानि नालेंखर थाइगोन गाहरनो नागिरदों भिडिअखौ स्टार्ट खालामसैनो नालेंखर हानोसै एबार नालेंखर हानना लाग्रोनांगोन ना नङाबा बोरै लारु जाबा लादु जागोन दा मोनजागोन नोंबो जागोन दे लारु जानो बिदिब्ला आं हाननोसै नै आं माने हानजेनबायानो आरोना फार्स्ट थाइगोदानाव थाइथामल' नालाय थाइसे हानबाय थाइनै थाबावसिगोन बिदिब्ला आं हानबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ सिरिबाय दाबलो ओरैबायनि ख्र' ख्र' होनदों एबार दाननोसै बिदिब्ला आं नालेंखर दानना लाग्रोनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम आरोना स्किप खालामालासिनो थुदो बिदिनो नालेंखर दानना लानोसै फार्स्ट थाइगोदानमोन मालाय दिनै फार्स्ट थाइगोदानखौ दांबाय आरो ने लारुआव बायग्रोनोसै फार्स्ट थाइगोदान Simangon saya kau lananayani दानखांबाय आं नै दानखांबाय आरोना एबार बेखौ सिलायनोसै गोरानबासो मालाय फाथा लागायो गोथाङा जानो गाया फाथा गैया सना लानानै गावना होदो Borneo. Enak aja ini. Ini kita kos ke mau sekarang. Fai nani laru setomno fai. Oi. Setom pura लाग्रोनोसै र'. दोन लाडू खाएगा हम लोग लाडू आज नायनानै लाडू जागोन जोङो न'खलै फिसा गुंग्राय गथ'लै नोंनिया रुको जरा सबर खाथियाव फैनाङा हानाय गिदिरथ' जायो खोमालै औ जेमबाय लारु जानोसै ना ने नालेंखरजों मोननै हाबाय आं गुदुं जाबाय नि जादो जों माने नानिजों आंजों नाबाय आरो एसे रानस्राव जादों दै एसे बुरजा होबावनांगौमोन उनावसो दै होनाय जादों जोंना ओमफ्राय दै एसे मोजाङै नांबाथाय माने सेथमनायावबो मोजां ओमफ्राय एवनायावबो गथा गथा जायो नानि आरो मबाइल ओइ मासे ओइनो मबाइला एरदो जोंनि एरग्राया नै ओइ लानो नागिरलायबाय ओइलाय मबाइला ओइ नै नोंनिया ओइ दे दं नै र' एरनाय नानि एरनाय खनसे एरनाय दे हाब नाहरबावसै नायबावसोबा उब्रु होजोब्बाय जा नै मावथिया नानि फिसाया एफ्लेजोब्बाय लारुखौ अरा मोजां
आरो नै नानो गोनाङा एसेल'सै ओमफ्राय गुब्रुजोब्बाय नानिया सेस खालामबाय बरिया जाबाय संनाय इखौ इयाव होजोब गोरानखौ इयाव बरिया मोनसिगोनानो नै लादु जानायखौ नोंथांमोना शेयार खालामलायबाय आं नालेंखर नांगोन ना मोजां दे जानो खाथियाव खिथाफैबा जानो ना मोनदों किसमिना गिदिरद्रायबो जादों मानिसा इयावबो खाथियाव दोननाय लायफोरखौबो सेम जायाबा आरो मोजां मोनजायाना बे एवखानायसो नैयो ओमफ्राय नै फाइनाल लुक एसे गोबाव दोनहाबनांसिगोन होनबा नानि ओरै बै जाबाय जों एवनाया जाबाय नाथाय जा बिखुनजो दं लाफा सायबाय दं बेबो लाफा मुला नोंसोर जालांदो आं नालाय होननानै आंना नोंसोर बानायलांबाय दं ओमफ्राय आरो इयाव होलांबाय दं सासे लाफा सायनानै जाहोलांबाय दं मेदामा हाय नुलै बे नन्ने खुगायाव साथा नुनानै निसा बाय नुनानै निसा बाय आंनि भिडिअ माबाफोर मोजां जादोंबा नोंथांमोननिसिम दिनैनि भिडिअ एसेनोसै थेंक्स फर वाचिं लाभ इउ गयसो जानोसै एबार बाय